जाबाय दिनै गिबियावनो आङो आंनि इउटिउब चेनेलाव जोंनि APCC नि मानगोनां गाहाय नेहाथारि श्री गर्जन मुचाहारी सारखौ बरायनानै लाग्रोबाय सारखौ आंनि इउटिउब चेनेलाव खुलुमबाय रायजोफोर आङो दिनै सारनाव बेखौनो सोंनो लुबैदों जि जोंनि बर'नि जि थामथि एकर्ड एबा पिस एकर्ड जायखौ बर'नि थामथि गोरोबथा होननानै बुङो बे गोरोबथा खालामखांनानै दिनै जोंनि जेसेबां एनडिपि बिथांमोन एबा एक्स केडार्सफोर दं आरो फाउन्डार द एनडिपि रन्जन दैमारि साना दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ आरो माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन प्रमद बर'आनो बुंदों आं डाइरेक्टलि बुंसै प्रमद बर'आ बुंदोंमोन रन्जन दैमारिया बे इटिआर एकर्डनि गेजेरजों गबाय आरो जेसेबां केडार्स एन्ड लिडार्सफोर दं बिथांमोनाबो उदां अख्राङाव फैनानै अपेन स्काइआव माने दाउफोर बायदि बिरनो हाबाय होननानै बुंदोंमोन दिनैनि दिनाव सारा रायजो राजाखौनो मा मेसेज हरनो सानो गिबिथाराव आंबो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि हिसाबै गेरेमसा फंबायनि इउटिउब चेनेलनि गासै नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिदों बयखौबो खुलुमबाय दिनैनि बे साना खोब अलखदनि सम जोङो खोब गोनो गोथो जादों रायजो राजाफ्रा बयबो मिथिनो लुबैदों रन्जन दैमारिया मा जाबावगोन रन्जन दैमारिया गगोन होनदोंमोन गनोसै होनदोंमोन प्रमद बिथांमोनहा इउपिपि नि दैदेनगिरि बिथांमोनहा एनडिपि नि सुक्तिकारि सिगनेटारि लोगो बिथांमोनहा बा एबसुआबो होनदोंमोन जे जोङो ओरै खालामगोन एबारनियावहाय जेरैखि जाया जों बेखौ गनायनि राहाखौ खालामगोन खिन्थु जेब्ला मैयानि दिनावहाय हाइकर्टआ मोनसे डिक्लेरेसन होबाय जे बिथाङा इकुइटेल जायाखिसै बरंसो बियो लाइफ लं इमप्रिजनमेन्टआवसो थाफिननो गोनां जाबाय दा बे गासैखौबो लानानै जोंनि गासै बर' बिदा फंबाय बिब' बिनानाव आइ आफा रायजो राजा बिथांमोना खोब दुखु मोनदों मा खालामखो लिडारफ्रा मानो गावजों गाव हेफाजाब होदिया होननानै बुंदों दा बेखायनो दिनैहाय खोब गेबें सिम्पल रावजों आङो बुंनो नागिरदों मानो रन्जन दैमारि आरो बिथांनि लोगो गासै 8 जन लोगोफ्रा दिनैहाय लाइफ लं जिउ जोबजासिम माने जेराव थानायनि मोनसे डिक्रिखौ मोनफिनबावखो बा गोबाङा गोनो गोथो जादों अके प्रमदआ बख'नो हायाब्ला इउपिपिएलआ बख'नो हायाबा बा हिमन्त बिश्व शर्माया बख'नो हायाब्ला एबसुआ बख'नो हायाब्ला सोर बख'गोन बा अभारअल बिनि सुक्तिनि उनावबो जे एनडिपि नि लिडार आरो केडारफ्रा जेराव थाफिननांगौ बिनि दायगिरिया सोर दा बेखौनो रायजो राजाफ्रा सानबाबो बुजिख'नो हायाखै सोरबाया बि गावजों गाव दुसि होलायबाय थादों दा आंनि दिनैनि क्लारिफिकेसना खोब सिम्पल रायजोफोर आङो मैयानि नानि कुइटेल केसखौ आं फरायबाय रन्जन दैमारि 1 नाम्बाराव दङ आरो बेजों लोगोसे गासै 8 जन बे कनभिक्ट भार्सास सिबिआइ जानानै दङ सिबिआइ कनभिक्ट भार्सास सिबिआइ दाना बाथ्राया ओरै गिबि थारावनो एक्चुअली एनडिपि नि केसआ एनडिपि जों जानाय गोजोन सुक्तियावनो जोबनानै थांखानांगौमोन 1 नाम्बार जिनिस बेखौनो जुदि बिथांमोनहा रन्जन दैमारि बिथांमोना अर्थात एनडिपि नि गासैबो बिथांमोनहा गावसिनि गोसो बायदि एनडिपि नि डिजाइन मथे भारत सरकारजों जुदि सुक्तिया खालामोमोनब्ला बा रन्जन बिथां सावरायग्रा बिथां फेरेंगा बिथां गबिन्द बिथां बा गासै एनडिपि नि टीमनि डिजाइन मथे जे बिथांमोना गोजोन मोजां टाइम लानानै जुदि भारत सरकारजों सुक्ति खालामनाय जायोमोनब्ला नैबे हाखादावरा प्रमदनि नेतृत्वयाव जानाय सोरबाया गबाय सोरबाया गयैया बे मालाबाबो जानाय नङामोन दा बाहायनो 1 नाम्बार दायनिगिरिया सोर रायजो राजानिसो मिथिबाय गेरेमसा फंबाय नोंबो मिथिबाय दा आं आरो होनबावनि दा बेनो जाहैबाय कारण नोङो बिएलटि नि सुक्तिखौ जोङो नायोब्ला बाहाय मिथिनो मोनो हाग्रामा आरो बिथांनि गासै टीमा बे सुक्तियावनो माफ मोनजाखानाय मा हिनियास बा नान हिनियास मोननैबो बाहायनो माफ होजाखानाय कारण बेनोथ' पिस एग्रिमेन्ट गोजोना बोरै जायो मोननैनि गेजेराव मिला मिसानि गेजेरावसो गोजोन जायो जे जोंनि केस जोंनि दायफोरखौ नोंथांमोना थादा केस अमुक केस होनो जोब्बाय दा बे जिनिसखौ माफ होआगौ माने जोंबो एग्रि खालामा जोंबो सुक्ति होआ जोङो सिगनेचार होआ दे जोङो होगोन बेजों लोगोसे उमुक नांगौ जोंनो उमुक नांगौ बर' जाथिनो उमुक नांगौ बेजों लोगोसे बे जिनिसा थाफाखायो दा एनडिपि नि बे रन्जन जोबजानाय बिथांनि लोगोफोर जोबजानाय बा एनडिपि नि केडारफोरनि केसा जोबै दिनैसिमबो बे जिनिसा बे सुक्तियावनो जोबनांगौमोन मानो जोबाखिसै बे सुक्तियालाय मानो इसिबां हाखादावरा जाखोफालाय मा रन्जनाव मोजाङै सावरायाखैमोन नामा मा सावरायग्राजों मोजां सावरायाखै ना मा फेरेंगाजों मोजां सावरायाखैमोन नामा मा एनडिपि नि दैदेनगिरिमोनजों प्रमद बर' बिथाङा एकर्डनि सिगां मोजां सावरायाखैमोन नामा दिनै जे नुबाय
दिनै बे एनडिएफनि इस्युखौ लानानै एनडिएफनि इस्युखौ लानानै एनडिएफनि केस दायफोरखौ लानानै जे गिलौ बालौ सरसा जादों निस्सय बिनि गोरोन्थिया बिनि डिजाइना एनडिएफनि आखायाव गैयामोन बे कमप्लिटलि प्रमद आरो हिमन्त बिश्व शर्मा आरो आइबिनि माखासे दैदेनगिरि आरो आसामनि माखासे इन्टेलिजेन्स बिउर'नि सायावहाय बे जिनिसा सोनारदों आरो बे डिजाइन मथेसो खारदों आरो बे डिजाइन मथेनो दिनै रन्जन दैमारि आरो बिथांनि टीमा दिनै जेलावहाय थाफिननो गोनां जादों आरो आं मोनसे खोथाखौ दिनै सोंबावगोन सारनाव माखासे आबसुनि दैदेनगिरि आरो प्रमद बर'मोनहा जे बुंदोंमोन रन्जन दैमारि एबा नट अनलि रन्जन दैमारि जेसेबां जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफोर दं बिथांमोना खामानि मावगासिनो दङ स्ट्रंलि इनिशिएटिभ लानानै गनायनि खामानि मावगासिनो दं होननानै बिथांमोना बुंदोंमोन ससियेल मिडियाआव बुंदों साराबो नुदों रायजो राजाबो नुदों नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो सारा बिनि सायाव दिनै मा बुंगोन मोनसे जिनिसा क्लियार बाव आं बाहायनो जोबगोन बायदि मोनदों आंनि बुंनांगौखौ दिनै एक्चुअली रायजो राजानि खुद्रिनायजों रायजो राजानि हगारनायजों जोङो रन्जनखौ हगारनो हाया दिनै जोङो रन्जन दैमारि आरो बिथांनि 8 जन टीम भार्सास सिबिआइ आसाम सिआइडि बा पुलिस डिपार्टमेन्टआ बे केसखौ बम ब्लास्टनि उनावहाय तदन्त खालामदोंमोन नाथाय बिथांमोना सिबिआइनि आखायाव ट्रेन्सफार खालामनानै होदों दिनै बेनि कमप्लिट स्टान्डिं काउन्सिला सिबिआइनिफ्राय सिबिआइनि गावसिनि उकिल दंखायो मैयानि जाजमेन्टआव दङमोन बिथाङा दा बेहाय मा खालामजायोमोन बै सिबिआइनि उकिलखौहाय सोरबाया इनफ्लुएन्स खालामनो हानांगौमोन आरो सिबिआइआ दिनै हम मिनिस्ट्रिनि आखायाव थायो दा हम डिपार्टमेन्टजों सोर कानेक्सन दङ हिमन्त बिश्व शर्माया हिमन्त बिश्व शर्माजों सोर कानेक्सन दङ प्रमद बर' बिथाङा गोविन्द बसुमतारी बिथांमोना दिनै बिनि दायित्व दा बिथांमोनासो बे जिनिसखौ डिजाइन खालामनानै बोरैबाबो इनफ्लुएन्स खालामथारनांगौमोन दा बेखायनो दहाय नोंथाङा जे होनदों एबसुआ बेखौ माबा खालामनो थाखाय जोङो मावबाय थागोन होननाय बे जिनिसा नंमारगौ जे बिथांमोना हायोमोन मावोब्ला दा हायिया ओरैबायदि नोङो नायदो दिनै जोंनि बर' आरो माखासे ट्राइबेलफ्राल'सो रन्जननि जानानै बुंबाय थादों फारसेथिं नान ट्राइबेल गासै बे 3 कौटि 20 लाख 19 लाख बे आसामबासिनि मादाव जों 20-25 लाखआल' रन्जना गनांगौ रन्जना दायनिगिरि नङा होनदों नाथाय बिनि खौथि माखासे दिनै रन्जना फासि जानांगौ रन्जना जेराव थाबाय थानांगौ दा बे जिनिसखौ नायोब्ला दिनै पाब्लिक सेन्टिमेन्टखौसो नायबाय थादों दा बावहाय रन्जना बोरै गगोन दा बेखायनो जोंनि बर' रायजो राजा हलार भाइ मोला बिदा फंबायनि हज्रिनायजों खुद्रिनायजों जों बेखौ सख'नो हाया सख'नो गुबै हाखाथारा दा सोरबाया हायो होनोब्ला दिनैनि दिनाव पलिटिकेल इनफ्लुएन्सनि जुगिदिसो हागोन दा बेखायनो आं दहायबो बुंखादों जे बे जिनिसखौ नोङो सिबिआइनि लेभेलसिम नोङो थांनानै हम मिनिस्ट्रि लेभेलनिफ्राय बेखौ इनफ्लुएन्स खालामनो हायाबा बुंनो हायाब्ला रन्जना गवा दा रन्जन गनायनि मोनसेल' मन्त्रआनो दङ बे बिटिआर कर्टनि बे मन्त्रखौ लानानै जे सुक्तिखारि बिथांमोनहा गासिबो फ्रि जानांगौ उदां अख्रांनि दाउ जानांगौ बे खोथाखौनोथ' बिथा खालामनांगौ दा बाहाय बे जुदि जायाब्ला जोंनो बे सुक्तिखौ नाङा बाहाय बे जायाब्ला जोङो बिजेपिजों थाया जोङो बिजेपिखौ फोथाया बे जिनिसखौ प्रमद बर'आ गावनि टिमखौ लानानै स्ट्रंलि रायलायबानो जाबाय जे रन्जन शुड बि रिलिज रन्जन एन्ड हिज फ्रेन्ड शुड बि फ्रि बेखौ जेब्ला स्ट्रंलि होनो अब्लानो रन्जना अट'मेटिक गयो आरो मानो गयो होनोब्ला रन्जननि रेफारेन्सआव नोङो नै बा दस्रा आलफानि माबाफोरखौबो केसखौ नों जेरै नब कुमार सरनिया बेबोथ' किडनेप खालामदों बेबोथ' बुथारदों बेबोथ' सिखाव खावदों टक आलफा ग्रुपआ दा बियो दिनै उदां दाउआव अख्राङाव फैनानै दिनै एमपि दारायलायनो हायोबा जोंनि रन्जन नाब्ला गयैनि खोथायानो गैया दा बेखायनो सिम्पोल रावजों आं बुंनो नागिरदों प्रमद बिथाङा जुदि गोसो जायोब्ला गोविन्द बिथाङा जुदि गोसो जायोब्ला बिथांमोना हिमन्तखौ प्रेसार खालामनो हायो आरामसे रन्जना गाबोन समफोर थमब्लेट होनानै फैयो ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ सोंगोन सार बिथांमोना दिनै मानि थाखाय बिसोरो फर्स खालामनो हाया चिफ मिनिस्टार अफ आसाम मिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ मानि थाखाय बिसोर फर्स खालामनो हाया रन्जन दैमारिया इमिडियेटलि जोंनिफ्राय रिलिज जानांगौ होननानै बिसोरो मानो डिमान्ड खालामनो हाया बिनि मेन रिजना मा व्हाट इज द मेन रिजन सार बिनि सायाव नोङो मा बुंगोन बिनि मेन रिजनखौ आङो प्रमद बर' बिथाङा अर्डार गोविन्द बसुमतारी बिथाङा गावहा मा स्पेसियेल इन्टारेस्ट दं गावनि गोसो सिङाव आं बेखौ बुंनो रोंला किन्तु हायनि खारनानो थाया दिनैनि जे पलिटिकेल क्राइसिस हिमन्त बिश्व शर्माया दिनै गावहानो खोब जेंना जानानै दङ हिमन्तखौ बोख्लायनानै सोरबा सासेखौ सीएम होनायनि डिजाइनाबो सिरि सिरि जाबाय थादों आसामनि हिमन्त बिश्व शर्माया बेबायदि प्रब्लेमबो फेस जाबाय थादों बिथाङा दा बेखायनो बिथाङा मा खालामदों जे बियो एबाराव सीएम जाला
बेयो सेन्ट्रेलाव थांनानै माबा मोनसे मोजां पद आरो हायोब्ला हम मिनिस्टारखौनो जानो दा बे लेभेलाव बियो खामानि मावबाय थानायखौ नुयोब्ला एक्चुअलि दिनैनि दिनाव हेमन्त बिश्व शर्मानोबो बर'नि पलिटिशियानफोरखौ नांगौ अर्थात प्रमद बर' आरो बिथांनि टिमखौ नांगौ हाग्रामा आरो बिथांनि टिमखौ नांगौ दा बावहाय प्रमद बर' आबो होननो हायो हाग्रामा बिथाङाबो खम बेसेबाबो बेबो एसे होननो हायो खारन हाग्रामाखौ हेमन्त बिश्व शर्मानो नांगौ आरो प्रमदखौ दिनैनि दिनाव नांथारगौ गोविन्दखौ दिनैनि दिनाव नांथारगौ दा बेखायनो प्रमद मोनहा बिसोरो टिम मोनसे जानानै बुंहैयोबा हेमन्त बिश्व शर्माया गनायनि खोथायानो गैया दा नोंथाङा सोंनाय बायदि मानो बुङाखै माबा प्रब्लेम दङ नामा आं बेखौथ' बोरै गावसिनि बेक्तिगत प्रब्लेम ना सिङावसो सिरि सिरि माबा बें दासिमबो गाज्रि मोनखुमालायनाय दं नामा ओरैनो सा सायावसो रायलायोबा मोजां बाथ्रा बेफोरबो थानो हागौ बुंनो गासिबो जिनिसखौ जोंथ' मिथिया गणनाथ' नङा आं गरजना दा बेखायनो बे बिथांनि रहस्य जे प्रमद बर'आ हायो गावनि टिमखौ लानानै हेमन्त बिश्व शर्माजों रायलायोबा बे सिबिआइनि माखासे सिस्टेमखौ बिसोरो हम मिनिस्ट्रिनिफ्राय बेखौ इनफ्लुयेन्स खालामनानै रन्जन दैमारि गनायखौ बिथांमोना खालामनो हागोन आरो मोनसे खोथा जोबथारनायाव बेखौनो नोंनाव कुइसन खालामबावगोन सारनाव बिथांमोना जे दिल्लीयाव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन साइन खालामनानै फैनानै बर'नि जि सिमां जि होप्स एन्ड इंस्पिरेशन आइडेन्टिटी अफ द बर' पिपल्स बेखौ टटेलि जोब्बाय फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड बिथांमोना साइन खालामनानै फैबाय दिल्लीयाव सारा सानो नामा जे बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों उइथ दिस बिटिआर रेकर्ड बर'नि सिमाङा जोब्बाय होनना सानो नामा आरो बिथांमोना बुंबावदों जे बियो दिस इज पिस एकर्ड होनना बुंबाय थादों एक्चुअली बिथांमोना मिथिया नामा व्हाट इज पिस एकर्ड व्हाट डु इउ मिन पिस एकर्ड प्रमद बर'मोना बेखौ मिथिया नामा बिनि बिसय सारा मा रायजो राजाफोरनो ब्रडलि इन्टारप्रिटेसन खालामनो सानो मोनसे जिनिसा बेबो प्रमद बर' बिथांखौल' आं बे बेलायाव दुसिनो नागिरा बर'नि सिम्प्लिसिटिया टु माच अभार सिम्प्लिसिटि दिन्थिनायाव जोङो दिनै गल जाबाय थादों जोङो बांद्राय गावखौनो रोम दिन्थिनो नागिरो बांद्राय हाम्बल दिन्थिनो नागिरो बे माखासे जिनिसा नोङो लजिकेल मेटाराव आयेन खानुननि मेटाराव नोंनि हाम्बला सोलिया बे पेपार आरो कलमनिसो मेटार नों जेखौ लिरगोन बेनो जागोन बाय नोंनि गुरै नोंनि नम्रताजों बाहाय जानाय नङा दा बेखायनो जोंनि लिडारफ्रा माखासे आखल आखुखौ सोलायनांगौ आङो सानदों आरो मा जे प्रमद बर'मोनहाबो जेखौ गोजोन गोरोबथा होनदों जेखौ फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ होनदों बे जिनिसखौ बिथांमोना एसे नायग्रोनांगौमोन नामा आं सानदों आरो बेनि सिगांबो आं मिथिनाय मथे मोनसे बाथ्राया सिगाङावनो बुंबाय थाखादों आरो बे बाथ्राया दिनै आं बुंनायल' नङा मोनसे टिमा आरो जों आंबो दंमोन ना बावहाय मुभमेन्ट टिमाव सब समाय बे मुभमेन्ट टिमनिफ्राय मोनसे मेसेजआ डेभेलप जाबाय थागोन जेरैखि जाया जों हाग्रामाखौ बोख्लायनांगोन एनिहाउ बे षड़यन्त्रआव नैबे मोनसे रोखोमनि बिराद गोरोन्थि मिथिखा हखा बे भुल मोनसे बर'नि थामथि एकर्डखौ खालामनाय जादोंबो होननानै आं सानो आरो सारा सानो नामा जे बे थामथि बर'नि गोरोबथानि गेजेरजोंनो बर'नि सिमाङा मोजां सक्ति जागौमोन होनना सारा सानदोंमोन नामा सिगांफोर जुदि माने प्रमद बर'मोना जुदि बे ड्राफ्टिंआव थानाय माखासे क्लसेसफोर जि दफाफोर लिरनाय दं मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टबो लिरनाय दं जिखिनि क्लसेसफोर लिरनाय दं बे दफायाव बेखौ आखरे जुदि रायजो राजाफोरनो बिथांमोना सिगां मानो बिफोर साइनिं पिस एकर्ड खालामनायनि सिगां मानो रायजो राजाफोर मानो खोन्थायाखै दा बाहाय मेन दायनिगिरिया रन्जन दैमारिनि केडार्स एन्ड लिडार्सफ्रा दायनिगिरि जाखो ना प्रमद बर'आ जाखो नङा रन्जन दैमारि सावरायग्रा फेरेंगा एनडिपिनि रावबो बावहाय दायनिगिरि नङा खारन आङो दङ दिसपुराव बे समाव ड्राफ्टिं खालामनायाव आंबो दंफायो धीरेन बर' बिथाङा खनसे आंनो हाग्रामा बिथांनि गौरां बिलि हटेलावहाय आं बाहाय थानाय समाव बिथाङा हरखाब फैनानै आंखौ लेंहरदों आरो आंखौ लेंहरनानै बै जोंनि बे मेम'रेन्डाम जोंनि दाबि दाबाफोरखौ लानानै सोंबाय दे गरजन नोङो मोनसे जिनिसखौ होनबाय थादोंमोन आंनि सिगाङाव माखौबा सोफानो होननानै ओमफ्राय बै मोननै जिनिसखौ आं सोफानो हादों बे जाहैबाय रेलवे कस्ट फेक्टरि सबसे देरसिन एचिभमेन्ट बिटिआर रेकर्डआव बे गरजन मुसाहारि लिरना हरनायसो आरो 2 नाम्बाराव बेम्बु प्रसेसिं इउनिट बे बेम्बु प्रसेसिं इउनिट एक्जाक्ट ना माखरना आं हराखै किन्तु मोनसे रोखोमनि बेम्बु रिलेटेड जोंनो माबाखौ इन्डास्ट्रिखौ होनांगौ खारन हिउज एमाउन्ट अफ बेम्बु जोङो बाहाय प्रसेस खालामखायो बेखौ होनांगौ मोननैबो जानानै फैदों दा बेखायनो आङो दिसपुराव थादों दिल्लीयावबो थांदों आरो फैदों आरो मोनसे समाव आङो जेब्लानाखि आङो बिथांमोननि बे ड्राफ्टखौ मोनबाय जों बानायखाबाय धीरेन आं आरो माखासे एनडिपिनि दैदेनगिरि आरो हाग्रामानि माखासे मानसिफोरबो जों ज' जानानै ओरैबायदि ड्राफ्टिं खालामबाय जे जोंनि डिमान्डआ स्टेट उइथिन स्टेट नङाब्लाबो इउनियन टेरिटरि बेनि गाहायाव एसेबो नंथ्रा दाना जेब्लानाखि बे प्रमद मोना जायखौ बानायबाय गोविन्द सारमोना जायखौ बानायबाय बेखौ आं फरायबाय जेबो गैया इमिडियेटलि आङो सावरायग्रानो फन हरबाय नोंथां बबाव दं आं दिल्लीयाव दंफैयो मा अबस्था रायलायनो हाया दे खुनुरुखुम रायलायगासिनो दङ
आं होनबाय जे ड्राफ्टखौ खालामदों जे प्रमद बिथांमोनहा गबिन्द बिथांमोनहा बाहाय जेबो गैया नोंथांमोना साइन होनो नाङा अब्ला सावरायग्रा बिथाङा होनबाय नोंथांजोंथ' जेबो खालामनो हाया जोङो पुलिसनि आखायाव बिथांमोना जेखौ होनो बेखौ मावनो गोनां जाबाय वी आर फर्स जोङो बायद'था जाबाय आरो बे एखे जिनिसखौनो रन्जनखौबो खालामसिगोन दां होननानै सावरायग्रा बिथाङा आंजों फनावनो रायलायदों दा बेखायनो आं बुंनो लुबैदों जे जेबायदि बे रं राइटिं रं ड्राफ्टिं रं एग्रिमेन्ट बे जजना बे प्रिपारेसननि सिगांनो हाग्रामाया बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदों है फाग्लाफोर बे बर'नि थामथि कर्टखौनो फाइनाल खालामनांगोनलै आरो बारे बारे जों खालामनो हानाय नङा र' आङो एक्सन कमिटिनि 700-800 मानसिफोरखौ लानानै बे आर'नाइ हटेलाव मिटिं खालामदों ओइ दिनखालि होनदों जे गर्जन आङो एसेबां खाबदाब जानानै लाब गैया नांगौबा जोङो 6 मास आरो 7 मासखौ ने बै गफुर सनितपुर हलंगिसिम जोंनि हाया दाबो फरेस्ट कास्टलेन्ड जोब बिसोरनो जोङो हानि लेखा रानखांजोबबाथाय देरहागौबाय जों बेखौ आरामसे सोनानै लानो हाबाय आरोमा बेबायदि डिजाइन हाग्रामानाव दङमोन बिथांखौ गोबाङानो बुङो बारा लेखा रोङा होनना नाथाय बिथाङा बबेनि गियानजोंहाय बे खोथाखौ बुंबाय थादोंमोन जे रथ' साननैसो जोङो मोजाङै नेयोब्ला खाबदाब खालामाबा जोङो बर'नि गोरोबथाखौ एखेबारे मोजाङै खालामनो हागोन होननानै बुंथारदोंमोन नाथाय बे प्रसेसआव थाबाय थानाय समावनो हाग्रामानि जुगिदि धीरेन बर' आरो धीरेनजों आं दङमोन हाग्रामाया मोनसे समावहाय निउसावबो बारे बारे बुंदों जे एबारनि सुक्तिया धीरेन बर'नि नेतृत्वआवनो जागोन आरो बे सुक्तियाव गर्जन मुसाहारियाबो साइन होगोन दाना प्रमद बर'आ एलार्जि हा होमबा गबिन्द बसुमतारिनि नेतृत्वआव जानाय नङा नामा बे धीरेन बर'नि नेतृत्वआवसो जासिगोन नामा बाहाय बोरै एक्सन कमिटिनिफ्राय गर्जना थाफानो मोनगोन बेहा टेनसन दाना बिसोर मा खालामबाय बाहायनो जेरैखि जाया बिसोरो आइबिनि मानसिफोरखौ इनफ्लुयेन्स खालामनानै जोंहा बे माबाया मा मोनलाय एबि माथुरखौ जोगारनानै गावसिनि डिजाइनजों खालामनानै हाग्रामायाबो पात्ता मोनासै जोंहा चन्दन बाबुआबो पात्ता मोनासै धीरेन बर' गर्जन हक सिगारलांजाबाय बे गोदाव सोराव बानायनाय बे ड्राफ्टिंखौ लानानै मेम'रेन्डामखौ लानानै दिनै बिबायनि बिटिआरखौ बाहायनो दिनै गल' गथ' बा गमामायनो प्रमद बर'आ जुदि सासे नेसनेलिज्म बा सासे सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय बियो बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरिफोरखौ बिनि जे टाइमलेस कन्ट्रिबिउसन खालामनाय रायजो राजा गामिनि जाम्बा जाम्बि बोराय बेन्थ'फ्राबो फोथायदोंमोन सापर्ट खालामदों आलादा रायजो बड'लेण्ड बाहागो लानायाव दिनै मारै प्रमद बर'आ नाउ दिस बड'लेण्ड इज नट इम्पर्टेन्ट मारै बिदि बुंनो हाखो सारा बिनि सायाव मा एक्सप्लेनेसन होनो सानो ना प्रमद बर'नि खामानि मावनाय लरेन्स इस्लारि फंबायनि खामानि मावनायखौ एखेबारे मानिनांगोन एबसुआव थानाय समाव ना न'खौनो मिथिगौ बे आलायारन फिल्मनि बायदि साना सानजाहा ओंखारदों ना सोनाबहा हाबदों आं जेबो मिथियालै बाहायफोर होननाय बायदि बेबायदि खामानि मावदों बिथांमोना एखे गारियाव बा बेग लाखानाय सुटकेस लाखानाय गस्ला गोजों एखे गसाइ गाव संखस्थ' सुदिया होननाय बायदि थांलाय फैलाय ओरैबायदि खामानि मावनायखौ नुयोबा एखे बर' नेसनेलिज्मनि आत्माया बिथांमोनाव दङमोन नाथाय ससेयाव माया डेभेलप जाखो दिनै बर'लेण्डआ इम्पर्टेन्ट नङा होनलायनो रोंबाय प्रमदाबो आं बेखौ बुजिनो फोथायनो गोब्राब मोनबाय आई फील दैट ही इज नट द प्रमद बर' अफ एस्टारडे दिस इज ए निउ प्रमद बर' आं बेबायदिसो सानदों दिनै कारन आं प्रमद बर'जों खामानि मावफानो मोनदों बिनि सेन्टिमेन्टआ ओरैबायदिमोन दिनै हठात मासियाव जिरायनाय लोगो लोगो आखायनो रायजो राजा गामिनि सादा बुसिया होनो ओइ गजन नोंबो लंकायाव थाबा राबन जागोन होननानै आङो लेक्सारखौनो होनो हाला मैयाबो आखायनो आं केमासो बिग्रोदों आयौ गिलौ बालौ बेबायदि बिथिङाव प्रमद बर'आ गुरला गुरला बाथ्रा बुङो बिनिख्रुइ साबसिन बाथ्राथ' आं बुंनो रोंनाय नङा प्रमद बर'आनो दिनै थगायबायब्ला आंखौबोथ' नोंथांमोना थगायगोनसो सानदों आं मैया बुंखागोन खारना बेनो फोथायनो गोब्राब मोनदों आं बिथांनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनानै आरो आं बेखौनो दिनै फाइनालि आं बेखौनो सोंबावगोन सारनाव लास्टलि जेब्ला हाग्रामा महिलारिया फर्मार चिफ अफ बिटिसि मिस्टार हाग्रामा महिलारि सारखौ माने मोनसे टाइमाव बेबो बुंदोंमोन जेब्ला चिफमोन बिटिसिनि बे टाइमाव बुंदों देयर इज नो क्राइटेरिया फर द बड'लेण्ड मुभमेन्ट होनना बुंदों बे टाइमाव प्रमद बर'आ पाब्लिक मिटिं खालामनानै मास गेदारिं खालामै रायजो राजाफोरखौ लानानै हाग्रामा महिलारिया जोलैनि हांगार होननानै बुंदों क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोननायनि दिनै प्रमद बर'आनो फैनानै बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया एन्ड पलिसि गैया दिपेन बर'मोनहा बेबायदि खोथाखौ दिनै बुंबाय होमबा जोलैनि हांगारसो जाखो दिनैनि दिनाव सारा मा बुंगोन बुंनायाव दङ हिस्टरि रिपिट्स इटसेल्फ इफ इउ मेक मिस्टेक्स जोङो गोरोन्थि मावोब्ला जारिमिना नोंखौ आसि थुयै थुयै खोन्थानो हागोन ओइ प्रमद ओइ गर्जन ओइ हाग्रामा नों गोरोन्थि मावबाय दा बे जिनिसा ओरैबायदि मोनदों आरो आं हाग्रामाया होनदोंमोन बावहाय आंबो दंमोन आन्दलनकारि हिसाबै जोंनो बुंदों प्रमदाबो एखेबारे गिलौ बालौ बेखौ एटाक खालामदों मानो जाया मानो माया होननानै
दा बेफोरखौ नायोब्ला दिनै प्रमद बर'आबो गावबो रिपिट खालामदों दा बेखायनो जोंनि बे बर'नि मोनसे बेमार बायदिसो आं लाबाय थादों बर'नाव बे मोनसे गिदिर बेमार बायदिसो सानबाय थादों दैमालुनि सावान दाबो दं नामा होननानै सानफ्रामनानै लाङा नंगौ खारन गासिबो जोङो बेबायदि नुदों बांलादेशनि जयपुरनि रायजोआ नीलाम बर'नि रायजोमोन आरो बे जयपुर रायजोआव सासे मन्थ्रि दंमोन बे जाहैबाय सुसि पात्रा सुसिनानै जाग्राखाय बे मन्थ्रिखौ सुसि पात्रा होनोमोन दा बे सुसि पात्राया राजा जानो गोसो सानसेखालि बियो बोरैबा खायदा खालामनानै नीलाम बर'जों दावहा नांबाय दावहायाव राजाजों फुहानो हाया जेनै लोगो लोगो मुगल सम्राटनि मदद लानानै जयपुरनि राजा नीलाम बर'खौ होखारहरबाय सिखोना जाहाराव खारखोमानानै थाफैनांबाय बेहाय बेस्रा दा बे एखे जिनिसानो दिनै हाग्रामाखौ होखारनो सोरबा बामोननि मदद लाबाय बिजेपिनि मदद लाबाय दिनै बिजेपिनि मदद लानानै बिथांमोन गभर्नमेन्ट दादों आरो गावनि बिदा फंबायखौनो नासयगासिनो दङ दा बे बिजनेसा बे नोंथाङा जेखौ बुंदों जे जोङो गोरोन्थि मावोब्ला जारिमिना जोंखौ रिमाइन्ड खालामो ओंखायनो जोङो खोब सांग्रां जानांगौ जोंनि साननाय हनायफ्रा जोंनि आइडियलजिफ्रा सलिड जानांगौ जोङो नंखाय बाखाय थाइसे थाइनै फैसाजों मोनसे शेयारनि थाखाय बांद्राय कमप्रमाइज खालामनो नाङा दा बिजनेसखौसो आङो दिनै जोंनि गथ'फोरखौ जों मा फोरोंबावनो आं लाजिबाय स्टेजआव गसंनो आं लाजिबाय मा होनबावनो माखौ जावलायबावनो दा बेखायनो हाग्रामा बर'नि खोथा हाग्रामा महिलानि खोथाखौथ' गोसोखां समर ब्रह्ममोनखौ बिफा फिसाला सुलाबारिजों सुजाबनानै सुथारनानै गारबाय जोलैनि हांगार होननाया नंखाय बाखाय दायावनो दिनैनि जे जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बे सेकेन्ड फेज मुभमेन्टनि दैदेनगिरिया जिबायदि क्राइम जाथिनि एगेन्स्टै मावदों गासिबो जोलैगिरिनि बाप जोलैनि हांगार जोलैनि हांगार दा बे बाथ्राखौ सोर बुङामोन दिनै सोरनाव नांफिनखो बेसेबां लाजिथावगौ ओंखायनो जोङो बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो खोब साबधान जानांगौ आरो गावजों गाव बेबायदि टार्म्स खालामलाबायनायाबो बिनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ जोङो सनमान होलायनांगोन मानसि हिसाबै जोङो रेसपेक्ट खालामनांगोन आरो मावनायावबो सब समाय बड' नेसनेलिजमा जोंनाव थानांगोन बड' नेसनेलिजम बर'आनो फार्स्ट बर'आनो फार्स्ट आरो आंनि न' हिसाबै बर'आनो फार्स्ट बिनिफ्रायसो आङो दस्राखौ साननो हागोन दा बे जिनिसखौ आङो दिनै प्रमदनाव नुवाखिसै जायखौ आं प्रमदनिफ्राय आसा खालामदोंमोन खिन्थु बिथाङा खोब कमप्रमाइस खालामबाय आरोना बेखायनो बे जानानै थांबाय थेंक इउ सार जों दिनै मोगा मोगि लाबाय गोजोननाय थाबाय सारनिसिमबो थेंक इउ